हेलो फरायसाफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चेनेल। आंनि यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन। दिनै आं लाबोदों फरायसाफोर मैगं थाइगंनि मुंफोरखौ जों फारियै मिथिनानै लागोन इंलिश आरो बर' रावाव। लेट्स स्टार्ट। बिदिब्ला थ'दो। मैगं थाइगंफोरनि मुंफोर। भेजिटेबल्स नेम्स। पटेट' माने आलु। पटेट' माने आलु। टमेट' माने टमेट'आनो। अनियन माने सामब्राम गोजा। अनियन सामब्राम गोजा। केरट माने गाजर। केरट गाजर। कलिफ्लावर माने फुलकबि। कलिफ्लावर माने फुलकबि। टार्निप माने सालगम। टार्निप माने सालगम। रेड चिली माने गोमोन बानलु। रेड चिली माने गोमोन बानलु। ग्रीन चिली माने गोथां बानलु। ग्रीन चिली गोथां बानलु। पियाज माने मटर। पियाज माने मटर। कुकुम्बार माने थाइबें। कुकुम्बार माने थाइबें। ब्रिनजाल माने फान्थाव। ब्रिनजाल फान्थाव। गार्लिक माने सामब्राम गुफुर। गार्लिक माने सामब्राम गुफुर। कर्न माने जुखाम। कर्न माने जुखाम। जिन्जार माने हाइजें। जिन्जार माने हाइजें। केबेज माने बान्दा कबि। केबेज माने बान्दा कबि। बेटार गार्ड माने केरेला। बेटार गार्ड माने केरेला। लेडि फिंगार माने भेन्डि। लेडि फिंगार माने भेन्डि। अब्ला फरायसाफोर, दिनैनि मैगं थाइगंफोरनि मुंफोरा एसेनोसै। जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। अब्लाना आं जेब्लाना भिडिअ हगारो अब्लाना नोंथाङा सिगांग्रो नुहुरनायनि। थेंक्स फर वाचिं।